EM रनजित बसुमतारी आरो एक्स-एनडिपिफ्रा दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुरनि मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां नब्लाङाव मोनसे जरखा सावरायमेल लानाय जायो, जेराव EM रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां एक्स-एनडिपिफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायमेलनि गेजेरजों आथिखाल एक्स-एनडिपिफोरनि थासारि आरो इयुनाव बबे राजखान्थि हान्जानि जानानै खामानि मावलांनो बेनि सायावबो सावरायलायनाय जायो। नैबे सान्थिफुर हालामनि मोनसे कमिउनिटि हलावहाय जोंनि 14 नं कन्स्टिटुवेन्सिनिफ्राय मोनसे एक्स-एनडिपिफोर जयैहाय सावरायनाय जादों। बेवहाय जोंना बिटिआरनि EM फेरेंगा साराबो बाहागो लाफैदोंमोन। ओमफ्राय बेवहाय जोङो गोबां खोथा सावरायनाय जादों। जोंनि माखासे एनडिपिफोरनि समस्याखौ लानानैबो सावरायनाय जादों, जेरै रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसिया बेफोरबायदि माखासे समस्याफोर दंबावो, बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों। आरो लोगोसे जोंनि जि दानि पलिटिकेल इसु बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों। मानो होनब्ला जोंनि गेजेरावहाय दा माखासे गोबां राजनैतिक समस्याफोर सफैदों, गोदान गोदान पार्टिफोरबो दानाय जादों। बेफोरावहाय जोङो मा साननांगौ, मा सिन्था धारा लानांगौ, जोङो बेफोरखौहाय सावरायलायनाय जाबाय। आरो जोंना बिटिआरनि EM बिथां फेरेंगा साराबो जोंनो माखासे साजेसनफोर होबाय, जे जि दानि दानाय पार्टि गोदान बेफोरखौहाय जोङो मोजां सिन्था खालामनानै जों बेफोरावहाय आगान होनो नाङा, बा जोङो गुलाय गुजाय जेबो सिन्था खालामनो नाङा। मानो होनब्ला जोंनि UPPL सरकारानो गासैबो खामानिफोरखौ मावगासिनो दंखायो। आरो जोंनि जे जेलनि खामानि आरो केसफोरनि खामानि बेफोरखौबो मोजाङै मोजां मावगासिनो दंखायो। दा बेखायनो गुबुन जेबो सिन्था धारा खालामालाबा जे जायगायावहाय जोङो दङ बेजोंनो जोङो थांबाय थानांगौ होननानै जोङो बे दा जोंनि गेजेराव सावरायलायनाय जादों। बावैसो साननि सिगां माखासे जेलाव थानाय एनडिपिफ्रा उदां जाबाय। दा बेफोरखौ लानानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय दं? जोंथ' गोजोननाय दङ। बेखौनो जों हास्थायबाय थाखायो, जोंनि लोगोफ्रा माने उदां जाथों, उदां अख्राङाव फैथों। जोंहा बे जोंनि गोसोआव दंबाय थाखायो, जोंबो दुखु मोनफायो बिसोर खस्थ' जानायखौहाय। आरो बाखि गोबां दंबावो, बेखौबो जोङो गोबां सिन्था खालामनाय जादों। आरो बाखि CBI केसनि साबाखौहाय जोङो दाखालि काजलगावनि गेस्ट हाउसावहाय दोनफैनाय जाहैबाय। दा बिथांमोनखौ जोङो लोगो मोनबाय थासिगोन आरो बिथांमोनजों मोजां गाज्रि जों गोबां खोथा सावरायलायबाय थानोबो हासिगोन। आरो थाबोनायफोरनि थाखाय माबायदि थाबोनायफोरनिया NIA केसफोर दङ, बेयो डिस्ट्रिक्टफोरावहाय हरनाय जाबाय। बे थाबैनो उथायजागोन आरो बे उथायनाय लोगो लोगो बिथांमोननि थाखाय बेल पिटिसन होनाय जागोन आरो बेयो थाबैनो जागोन होननानै माने आसा खालामबाय। गोबां एक्स-एनडिपि बिथांमोनानो ADP राजखान्थि हान्जायाव मदद होनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोननि साइडनिफ्राय माबायदि? बिथांमोना जोंजों आगोलबो गैखायामोन। जायफोर माने मोजां सिन्था धारा खालामदों बिसोरो जोङो आगोल जोङो UPPL खौ सापर्ट होबोदोंमोन। खिन्थु बिथांमोना माखासे आगोलनिफ्रायनो UPPL आवहाय सापर्ट गैखाया। दा बिथांमोनानो माखासे भुल बुजिनानैहाय बे APB पार्टियावहाय थांनाय जादों। नोंथांमोना लाबोनाय बिटिआर एकर्डखौनो नोंथांमोननि एनडिपिआनो माखासे सोद्रोमाफ्रा गनाया? बिसोरो मोजां सिन्था खालामनो रोङाखै। मानो होनब्ला बे एकर्डखौहाय रावबो माने नेवसियाखै, बयबो बेवहाय माने सागान होदों। आरो जोंनि रन्जन दैमारि साराबो बेवहाय साइन होदों आरो गोबां माने दैदेनगिरिफ्रानो गासैबो साइन होजोबदों। दा बैसोर माखासेफ्रा सिचुवेसनखौहाय बुजिया सोमजिया बेफोरबायदि खोथा बुंब्ला बे भुल जादों। आरो